नोंथांमोना थामनेल आरो टाइटेलखौ नायनानै निसय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर एकदम गमाबायैनो नोंथांमोना थामनेलाव जेरै नुदो ओरै नुगोन आरो लोगोफोर जेरै हमनानै ला सासे आइजोआ माने न' सिङाव मोसानानै माने गावनि थाइगिर फिथाइखौ जांख्रिनाय नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निसय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ बिदिनो आरो लोगोसेयै बिनि गेजेराव जोंहा मा जानो थाङो बा मा खहा जानो थाङो बा मा लासिंसिं जायो बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन। हौवा हिन्जाव रिल भिडिअ बानायनाय एबा गावनो एक्सट्रायै माने सेक्सनि भिडिअ बानायनाय बा गावनि प्राइभेट पार्टखौ जांख्रा देखायनायानो जोंनि बर' समाजनि थाखाय आनलिगेल जायो होननानै जों मिथिखायो नङा होमबा लोगोफोर जों बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो जों माने मिथिखायो बेनिफ्राय माने भिडिअ बानायोब्ला जोंनि मान सनमान खहा जायो होननानै नङा होमबा लोगोफोर उन्दै गेदेरनो सनमान थायो गावनि बिदा बिगुमैनि खोथा थायो गावनि बिहाव बिखुनजो गावनि जिखुनु जाथि बंख'नि खोथा बाथ्रा थायो बेफोरखौ माने जोंनि बर' आइजोफोरा जोंनि बर' सिख्लाफोरा माने बेफोरखौ माने बावगारजोबनानै माने रिल भिडिअ माने डलारनि थाखायनो माने गावबा गावनि मान सनमानखौ एकदम ए टु जेड फानजोबखाबाय आरो मिथिखायो नोंथांमोना माबायदि नङा होमबा लोगोफोर जायनिफ्राय भिडिअ खालामनानै कपि पेस्ट खालामना हगारबा लासिंसिं जायो बैनि भिडिअखौ कपि पेस्ट खालामना हगारबा लासिंसिं जायो बैनि संदों मोसाफायोबा लासिंसिं जायो बैनि सं बायदि गोरोबनो नागिरबा लासिंसिं जायो नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि माने जोंनि बर' आइजोफोर बा जोंनि माने बर' सिख्लाफोरा माने मा खालामखो आजिखालिनि दिनाव फेसबुकआव फैबा माने बिराद बिथा गरम जायो दै गावनि अंगखौ देखायनो लुबैयो कमेन्टनि थ्रुयै गाबहरनायखौ सिखायो कमेन्टनि थ्रुयै नांलाय खमलाय जायो हा मा जाबावगोन बे संसाराव सिगांनिफ्रायनो ओरैबादि भिडिअ बानायबोगासिनो दं माने बिथांजोमोना माने ओरैबादि जिखुनु सेंग्रा सिख्लाफोरा माने एसेबो माने एकदम नर्मेलिबो माने लाइनाव फैयाखै आरो जेरै हायो ओरै माने बारलाबासि भिडिअ बानायनाय नङा होमबा लोगोफोर जायबायदि मानसिफोरा नायो बेफोरसो लासिंसिं मोनो बिनिखायनो माने मोजां कन्टेन्ट बानायनांगौ नोंसोर फेमिलि ब्लग बानायबा फेमिलि ब्लग बानाय बिनि अनगायै माने मोजां भिडिअ बानायना हगार समाजजों गोरोबनाय बा समाजजों नायनाय आजिखालिनि दिनावथ' नों हमना ला फेसबुकफोराव ओरैबादि माने गेदेर मानसिफोरा बांसिनानो थाथ'ला गेदेरफोरा कमेन्ट रिप्लाय होसिगोन हा कमेन्ट रिप्लाय होसिगोन बिनि उनाव उन्दुना थासिगोन बिनि उनाव जिखुनु माने नोंनि फलोवार जेसेबांखि फलोवारफोर थायो बै फलोवारफोरा माने माबायदि भिडिअ हगारो माबायदि कमेन्ट हरो आजिखालिनि गथ'फोरा माने 6, 7, 8, 9 क्लास फरायनाय गथ'फोराव माने बिमा बिफानि जिखुनु मबाइल फनफोरखौ माने मोनाबिलि समाव माने बिमा बिफाया जिथिया उन्दुलांगोन अब्लाना बै गथ'फोरा माने मबाइलखौ खुलिनानै लासिगोन फेसबुक नायसिगोन इउटुब नायसिगोन आजिखालि प्रायभाग दिनाव दा आजिखालि माने बांसिनानो माने इउटुबखौ इउज खालामनाया खम जाबाय दे बिनि उनाव दा माने हमनानै ला नोङो माने फेसबुक नायबाय थायोब्ला नोंनि फलोवारा 25K थानो हागौ 5K थानो हागौ 6K थानो हागौ गासै फलोवारफ्रा नोंनि जिखुनु भिडिअ हगारनायखौ नोंनि जिखुनु डिसप्लेयावनो मोखाङावनो ब्ला ओंखारफैबाय थागोन लाइक खालामना हरगोन फैबाय थागोन बिनि उनाव मा खालामगोन मोजां गाज्रि कमेन्ट हरनायखौबो नोंनि फिसालाफ्रानो गमामायैनो नुखागोन आरो माने ओरैबायदि लासिंसिं जागोन आरो बेनिखायनो बुङो माने ससियेल मिडियायाव भिडिअ बानायोब्ला एसे मोजां भिडिअ बानायनांगौ समाजजों गोरोबनाय बा फेमिलि भिडिअ बानाय आजिखालिनि दिनाव फेमिलि भिडिअ बानाय फेमिलि भिडिअ बिराद माने भिउ दङ आरो लोगोसेयै हमनानै ला नोङो कुकिं भिडिअ बानाय नोंनि जिखुनु माने भिडिअ बानायब्लाबो माने गासिबो माने आजिखालिनि दिनाव माने हिन्जाव मानसिफोरा माने भिडिअ बानायब्ला माने बिराद भाइरेल जानो चान्स थायो दै खिन्थु आजिखालिनि दिनाव माने हौवा मानसिफोरनि भिडिअखौ रावबो नायनो नागिरखाया आरो जेसेबांखि नोङो सिख्ला उन्दै गथ'फोर भिडिअ बानाय जिखुनु माने फेसबुकआव रिल बानाय माने बिराद थाबैनो ग्र' जायो लोगोसे माने हौवासा सेंग्रा गथ'साफोरा माने एकदम थाबैनो ग्र' जानायखाया बेयो राइट बाथ्राखा आरो आं बेखौ दा बुंखागोन बेनिखायनो माने समाजजों गोरोबनाय भिडिअ बानायनांगौ फेमिलि भिडिअ बानाय कुकिं भिडिअ बानाय गासिबो माने मिलिनाय भिडिअ बानाय गेदेर उन्दैनि मान सनमान थायो बेफोरबायदि न' सिङाव माने जांख्रिलि माने एकदम माने गवां माने थागिरि फिथाइ समाव भिडिअ बानायबाल' माने भिडिअ जाया नों हौवा हिन्जाव माने बिसिनायाव थानानै माने नों जिखुनु माने दांग्रोला सेग्रेला भिडिअ बानायबा समाजनि थाखाय आनलिगेल जायो बेफोरखौथ' जों मिथिखायो बेनिखायनो माने मोजां भिडिअ बानायनो नाजा आं रावखौबो माने हिंसा जानाय बाथ्रा बुङाखै आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर सोरबा गोदान फैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसेयै साबस्क्राइब खालामखादोंबा जेबो नङा आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।